खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै हानजा सननाय खामानि लादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरिमाखा दखरा एबसुआ बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिनि लोब्बाजों ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै मैया बरिमाखा ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि हानजा सननाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। मैयानि बे सांग्रांथि हानजा सननायखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिमेन देउरिया। बे हानजा सननाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो बरिमाखा दखरा एबसुनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा कार्बि आंलं आरो सिमेन्ट सापरिनि रायजो राजाफोरनो मोनसे मोजां थांखि लादों। बे थांखियानो जादों बिटिआर सरकारा थाबैनो एसि थानाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बासखौ बेखेवनानै होगोन। मोनसेनि उनाव मोनसे मिथिंगायारि खैफोद नुजाथिदों साउथ आफ्रिकायाव। बांग्रि आरो दैबानाया फोजोबस्रांलु थासारि सोमजिहोदों साउथ आफ्रिकायाव। थांनाय 8 सेप्तेम्बर खालि साउथ आफ्रिकानि मरक्क'आव गिदिरथार बांग्रि मावनाय दुखुनांथाव थासारिनि समाव फिन मिथिंगायारि खैफोद सोमजिखांदों साउथ आफ्रिकायाव। मरक्क'आव 6.8 मेगनिट्युड गोख्रैथियाव मावफुंनाय बांग्रिजों 3,000निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानायनि अनगायैबो गोबां सुबुङा दासिमबो गोमानानै दं। बेजों लोगोसेनो जेराव सम बाबिनायजों लोगोसे थैनायनि अनजिमायाबो बांबोगासिनो। गुबुन फारसेथिं साउथ आफ्रिकानि लिबियायावबो गिख्रंथाव दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। नोगोरनि साखाथियाव थानाय लैथोआव हरखाबै सोमजिनाय बारहुंखाजों सोमजिखांदों बे गिख्रंथाव दैबानानि थासारिया। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दैबानाया डेनियेल मुंनि थावनियाव बांसिनै गोहोम खोलैदों। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव दैबानाजों न'-बां, लामा थेर-बेथेर जानायनि अनगायैबो 2,000निबो बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय आरो 10,000निबो बांसिन सुबुंखौ गोमाना थानाय खौरां मोननाय जादों। फैगौ 19 सेप्तेम्बरनिफ्राय मेरी माटी मेरा देश मावबिथांखिया गासै आसामावनो जागासिनो होननानै गुवाहाटीनि आसाम स्टेट बिजेपि मावख'आ जानाय मोनसे सावराय मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों। मख'नो गोनांदि फैगौ 19 सेप्तेम्बरनिफ्राय मेरी माटी मेरा देश मावथांखिनि गेजेरजों रायजोनि गंफ्रोमबो जिल्लाफोराव हाबाफारि लानाय जागोन। लोगोसे फैगौ 30 सेप्तेम्बरसिम बयनिबो नखरनिफ्राय हा लानाय जागोन आरो बे हाखौ फैगौ 28 अक्ट'बराव दिल्लीसिम लानानै थांनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। आसाम जुडिशियेल सार्भिस एग्जामिनेशनाव बर' रावखौ लाफादेरनायनि सोमोन्दै गुवाहाटी हाइकर्टआव सावरायलायनाय सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ 15th आसाम आयेन आफादनि दुफां बोथोरनि जथुम्मायाव इउपिपिएलनि एमएलए लरेन्स इस्लारिनि सोंथि सोंनायाव लिरनाय रावै मिथिहोदों आसामनि आयेन मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। खौराङा एसेनोसै गोजोन्थों।